10 एप्रिल 2024 मायथाइयाव सेबाजों खुंजानाय HSLC एबा मेट्रिक आनजाद बै समाव रिजाल्टखौ फोसावनाय जादोंमोन। बेनिनो जोङो दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव जोङो सिगां बोसोरफोरनि बायदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनानै जाय फरायसाफ्रा सेथि मासियाव उथ्रिसार जादोंमोन आरो बै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरनि गेजेरावनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिथि गोजौ मासि बेखौ सायख'नाय जायो आरो बेवहाय जोङो दिनै चिरां जिल्ला हिसाबै जोङो जायफोर फरायसाफ्रा बर' बिजोंजों फरायनानै बा चिरां जिल्लायाव थानाय बर' मिडियामनि फरायसालियाव फरायनानै बांसिन नाम्बार मोननाय फरायसाफोर आरो चिरां जिल्लाजों जायफोर फरायसाफ्रा जिथि मासियाव उथ्रिसार जानानै जायफोर फरायसाफ्रा जिथि मासियाव आवग्रिनो हादों एबा उथ्रिनो हादों बिनिनो जोङो बै फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ दिनै नोंथांमोननि एबा निउस पर्टेलनि बा निउस चेनेलनि गेजेरजों दुलाराय बर' रायजो राजाफोरनि सिगाङाव जोङो फोरमायनो सानदों आरो बेवहायनो आंजों नुजाथिनो हानाय मानगोनां चिरां जिल्लानिनो लोगो सोलोंथाइ नेहाथारि कामेस्वर फंबाय आरो जोङो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बेवहाय सायख'नाय बायदि बा जोंनि चिरां जिल्लायाव दिनै जिथि मासियाव जायफोर उथ्रिसार जानो हादों बिनि एसे नामफोरखौ आङो बेवहाय फोरमायथिना होनो सानदों। बेवहाय जोंहा गासै 14 जन एबा 14 फरायसाफ्रा जोंनि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' मिडियाम फरायसालिफ्राव मेट्रिक आनजादाव सेथि मासि उथ्रिसार जानानै जिथि मासियाव उथ्रिसार जानाय फरायसाफोरनि मुंखौ आङो फारियै बुंनो सानदों। गिबियावनो देरहासार बसुमतारी माख्रा HS स्कुलनिफ्राय बिथाङा चिरां जिल्लायावनो सेथि मासियाव आवग्रिनो हादों एबा चिरां जिल्लायावनो बर' मिडियामजों फरायनानै बिथाङा बांसिन जौखोन्दो मोननो हादों। बिथाङा गासै नम्बरखौ मोनदोंमोन 559 आरो बिनिनो जौखोन्दो हिसाबै 93.17 आरो नैथि फारियाव आवग्रिनो हादोंमोन श्री हादुंगोरा बसुमतारी जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम हादुंगोरा बसुमतारी जोंमा रेसिडेन्सियेल बड' मिडियाम स्कुल बिजनि दखरानिफ्राय बिथाङा नैथि पजिसनाव गासै नम्बर लानो हादोंमोन 547 आरो बिथांनि जौखोन्दोआ जादोंमोन 91.17 बिथाङा नैथि मासियाव आवग्रिनो हादोंमोन। बेबादिनो जोंहा 14 साजोन फरायसाफ्रा गासै उथ्रिसार जानो हादोंमोन आरो जोंनि सायख'नाय जिथि टप 10आव गाखोनो हादोंमोन। बिनिनो लास्ट काट अफ मार्कआ जोंहा थांदोंमन मिस प्रियन्जना गयारी बिरहांगाव हाइ स्कुलनिफ्राय काजलगाव दखरानिफ्राय 549 जौखोन्दो हिसाबै 514 जौखोन्दो हिसाबै 85.77 बिथाङानो 67 बिथाङानो जिथि माने लास्ट पजिसनाव मोननो हानाय फरायसाफोर। जोङो नोंथांमोननो जोंनि बे डेटाखौ बा जोंनि फारिलाइखौ नोंथांमोननि निउस मिडियानो जोङो हगारनानै होगोन। दा बेखौनो जोङो खावलायदों जायफोर फरायसाफ्रा दिनै चिरां जिल्लानि जिथि एबा गोजौसिन मासि सायख'जानो हानाय फरायसाफोर बै बिथांमोनखौ जोङो सम लानानै बिथांमोनखौ बरायगोन मान बावगोन जाहाथे बिथांमोनहा सैथोयै बा पजिटिभ भाबै जोंनि मान बावनायखौ नाजावफैयो आरो बेजोंनो चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो बै फरायसाफोरखौ खावलायदों जिथि मासियाव आवग्रिसार जानो हानाय आरो चिरां जिल्लानि सिङावनो बर' मिडियामजों फरायनानै
जायफोर फरायसाफ्रा सेथि मासियाव उथ्रिसार जानो हादों आरो जायफोर फरायसाफ्रा बे मेट्रिक आनजादाव उथ्रिसार जानो हादों बै फंबाय बिनानावमोनहा जों लोगोसे बिमा बिफाजों लोगोसे गामिजों लोगोसे समाजजों लोगोसे जोंनि बर' जाथिजों लोगोसे आसाम हादरसाजों लोगोसे भारत हादरनि मुं खामायनो हायो एबा मुं लाखिनो हायो बेखौनो जोङो गुरैयै खावलायदों। मानोना जोङो दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' रायजो राजाफोर, नोंसोर फरायसा फरायसुलिफोरखौनो लानानै जोंहा गोबां सिमां दं, गोबां थांखि दं। नोंसोर फरायसाफोरखौ लानानैनो जोङो दिनै बर' माहारिखौ गेरेमसा माहारि दानो जोङो सिन्थाधारा खालामदों। नोंसोर फरायसाफ्रानो गोरों गोरा जानानै दिनै बर' जाथिखौ दैदेननांगोन, दिनै भारत हादरखौ दैदेननांगोन। दिनै बेखौ आङो गुरैयै खावलायबाय आरो साफ्रोमबो फरायसाफ्रा इयुनाव गाहाम देहा लानानै मोजाङै फरायलांनानै जाहाथे गाव गावनि थांखियाव सौहैनो हायो बेखौनो आङो इसोरनाव आर'ज गाबबाय। आरो जोङो दिनै बेखौनो फोसावनानै होबाय जे जोङो चिरां जिल्लानि सिङाव थानाय बर' बिजोंनि फरायसालियाव फरायनानै 2024 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि मासि आवग्रिना चिरां जिल्लानि जिथि मासियाव मोननो हानाय फरायसाफोरनि मुं फारिलाइखौ नोंथांमोननि निउस मिडियानि गेजेरजों जोङो दिनै बर' रायजो राजाफोरनो दिनै फोसावनानै होबाय होननानै आं चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो